खुलुमबाय बयनिसिमबो जाय बिथांमोनहा आंनि भिडिअखौ नायलांबाय थागोन होननानै आसा खालामबाय। दिनैनि भिडिअआ जाहैबाय आं लोगोनि न'आव थांगासिनो दङ, ओमफ्राय बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनोसै होननानै सानबाय। आं हारसिं नङा, लोगोफोर दङ, बिसोरो माने अट'जों थांग्रोबाय आरो ओमफ्राय आंहा न'आव आलासि फैनानै एसे साहा फुदुंना होनानै लेट जाबाय। खामानिया माने मिलायलायासै आरो जों, ओमफ्राय ज' थांगोन होननानैसो रायलायलायनायमोन नालाय, ओमफ्राय आंहा ज' फैनो मोनासै, ओमफ्राय मोजां नाङासै आरो गोसोआ ज' फैनो मोनैखाय। बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय थागोन होननानै आसा खालामबाय। ओमफ्राय आं दा लोगोफोरखौबो देखायगोन, जाय न'आव मोनहैबा न'खौबो एसे देखायगोन। बिदिब्ला नायलांबाय थादो भिडिअखौ। मोनफैबाय बेलाय नैबे अन्थाइ फिस्रायलाय, नैबे लोगोनि फिसालायलाय। नै साला बिसोरो आंखौ गारबोनानै, नानि नों आंखौ मानो गारबोआ? हो? नों आंखौ गारबोदों ना? गारबोदों आंखौ साला बिसोरो। नैलाय नै बिसोरो आंखौ गारबोनानै ज' ज' दंफैयो साला।
खेलाय मोनफैबाय नै बिसोरो गासिबो ओमफ्राय आंहा दासो मोनफैदों हारसिंनो आंहा कुर्तायानो गैया आरो कुर्ता गाननो मोनफैबाय मोनफैनानै ओमफ्राय दसे रेस्ट लाबाय गरम मोनबाय ओमफ्राय नै जा लोगोफोरा बेखौनोसै एसे सबिता सानै ओमफ्राय सीता ओमफ्राय देवबारि ओमफ्राय गावदां ओमफ्राय नानि ओमफ्राय नैबे जालिया हाय लाइया होना ये स्टाइल जाफैथारबायहाय बे फैनो नालाय खानायाबो नै थांबाय वाटाराव थानानै फैदों जोंहा बेयाव भिडिअ लानो सानदों हाय होनदोंनानै हाय होनदों होना malah istilahnya jangan masuk nih. Angak kutean dia, jangan berani. Jangan dok namai dah ya. Ompray berat sunduri kezakan nih. Best sunduri guru. Sunduri guru. Nih Nania loमजानानै दङनो गुजुदों एसे ओंखायनो रायलायनो बादोंनो दिनै ना नानि लाजिदोंबो एसे दिनै लोमजानायखाय जोङो ओमफ्राय दा जोंना खामानि एसे दंमोन नालाय खामानिया जोब्बाय ओमफ्राय बिदिनो सा आरि लोंबाय लोंनानै ओमफ्राय गय जाबाय ओमफ्राय दा थांनोसै ओमफ्राय बिसोर न'खौ एसे देखायनोसै आं एबार हाबनानै नायनोसै आं हाबनानै नायाखै बिसोर न'खौ दिनैसो फार्स्ट टाइम फैदों नालाय हाबनानै नायाखै ओमफ्राय बिसोर कटारावसो थायो आरो ओमफ्राय नै बिसोरनि संग्राया बहाय सङो रुपालि बै गेस फिसायाव सङोना अरदाब नागिरगासिनो दं आं बेखौनो कटारावसो थायो आरो फिसा ओमफ्राय
दै सेन्टेक्स दै दंबा बेनो आरो बिसोरनाव ओमफ्राय जों दा थांनो ओंखारबाय आरो लोगोफोरा ओंखारजोब्बाय थांनो आंनि लोगोनि चेनेल साबस्क्राइब खालामनो आं होनो र' आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो होननो थिनदोंमोन आं सिथाखौ ओमफ्राय सिथाया होननो लाजिनो होनलानो माबा बिदिमोन दा आंनि बडिखौना औ थांसै जोबाखै हाबगोन नालाय जोबाखै सम बाजाराव आं जोंस्रावनि माबा लांनांगौ बिसोरो थांसैनो बिसोर थांग्रोसिगोन ओमफ्राय दा आं दसे उनाव थांसिगोन आरो दे बाय बाय नानि बाय बाय थांग्रोदो दै ओमफ्राय जोङो दा फैफिनबाय लोगोनि न'निफ्राय माने साहा लोंबाय एसे साहा लोंनानै बिदिनो एसे मोजां गाज्रि रायलायनानै फैफिनबाय आरो ओमफ्राय लोगोफोराथ' थांग्रोखाबाय ओमफ्राय दा आंबो थांगासिनो दं आरो ओमफ्राय आं दिनैनि भिडिअखौ एसेयाव दोनथ'नोसै ओमफ्य नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन लोगोफोर बाय बाय थावसो लांसै दे थावसो लांसै दा थाव सोलांनो माथो सोख'वा फैबाय ओरै लामा माबाजों थाबायना फैबायना लामा गोलाव